साख्रि मावनाय हिन्जाव मानसिखौ सोरबा बेकार सेंग्राया जुदि नायनो थाङोबा माने जुलिनि खबर लानो थाङोबा बिसोर मा होनना हरगोन माने आं आगोलनिफ्रायनो बिराद खस्थ'यै सोलिबोखादों आरो दा नों बायदि बेकार सेंग्राजों हाबा जानानै खस्थ' सोलिबावनांगौ आं जाया आंनो सोरबायदि थां ओंखारला होननानै होखारहरगोन आरो माने लासिं सिं खालामहरगोन माने बेकार सेंग्राखौ माने बिसोरो माने ओरैबायदि नाकस खालामगोन माने डिप्रेसनाव खोलैगोन गावखौनो गाव सुइसाइड जानायनि लामायाव खिन्थिगोन आरो बिनि थाखायनो हिन्जावफोरनि साख्रिनि पस्टखौ खम होयो मानो खम होनायनि खारना बेनो नोंथांमोना बुजि मोनाबो जानो हागौमोन दिनै आं नोंथांमोननो खोन्थाबाय हौवाफोरा साख्रि लानाय हौवाफोरा बेकार सिख्लाखौनो हाबा खालामो गोरिबनि गथ'खौनो हाबा खालामो नाथाय हिन्जाव मानसि साख्रि मावनाया बेकार सेंग्रायाथ' बाद गोरिबाथ' बाद माने गावसोरनि सानि साख्रि मावखानाय बायदि माने साख्रि मावखानाय मानसिजोंसो बिसोर हाबा जायो आरो माने बेकार सेंग्रानि जिबनखौ माने रैखा खालामा बिसोरो रैखा खालामनो साना बिसोरो थिग नाथाय हौवाफोरा मा गोरिबनि न'खरनि सिख्लाखौनो हाबा लानानै माने इसे मोजाङाव लाबोयो आरो नाथाय हिन्जावफोरनि गोसोआव माब्लाबाबो बिदि नङा बेनि थाखायनो बिसोरनो साख्रिनि पस्टखौ खम होनाय जायो आरो दा थिग बेबादिनो अंकुसिता बर'आबो इसे देरलांबायमोन फैसानि मानसि जाबायमोन बेनिफ्राय मा जाहैखो बर'खौ नायनो बाबाय बेकार सेंग्राखौ नायनो बाबाय गुबुन हारिजों हाबा जाहैबाय दा बाथ्राया मा जाहैखो सापर्ट बिनायनि बाथ्रा जाहैबाय दा नोंथांमोना सोर सापर्ट होगोन ना सापर्ट होआ नोंथांमोना आंनियावबो इसे कमेन्ट खालामहरदो आंबो इसे फरायनानै माने कमेन्टनि मजाखौ लानोसै खुलुमबाय लोगोफोर दिनै जों अखा हानानै खामानियाव थांनाय जायासै आरो ओमफ्राय माने अखायाबाना खानसे मबाइलावनो बेस्थ' थानाय जाखायो आरो माने जोङो बर'नि गोबां इउटुबारनिखौनो जों भिडिअ नायो माने 10-12 जनसो साबसक्राइबबो खालामना लाखादों माने सम मोनबा नायो आरो दिनै जोङो खामानियाव थांनाय जायासै नालाय खानसे मबाइलाव बेस्थ' थाबाय भिडिअखौबो नायबाय माने नायबायानो आरो मोनथाम मोनब्रैसोनि चेनेलाव नुबाय माने जोंनि बर'नि बक्सिं खेला गेलेगिरि माने हिन्जाव मानसि नामा मामोन अंकुसिता बर'नि सोमोन्दै माने मोनथाम मोनब्रैसो चेनेलाव माने दावराव जागासिनो दङ आरो माने बिथांखौ बुंदों माने बर'नि एक्टर जन कारजिया बिखौ रागा जोंदों आरो दा मानि थाखाय रागा जोंदों आं बेखौ बुंलांगोन नोंथाङा जुदि चेनेलाव गोदान चेनेलखौ लाइक शेयार खालाम आरो साबसक्राइब खालामना ला बेल आइकनखौबो दामना हो जाहाथे जोंनि भिडिअ नोंथांमोननियाव सहैग्रोयो दा रागा जोंनायनि कारना बेनो माने बियो माने हाबा जालांबाय गुबुन जाथिजों माने गुबुन हारिजों हाबा जालांबाय आरो इयो मा जातिजों हाबा जादों एसामिस जाति मामोन त्रिदेब बरादो हाबा जाहैबाय दा त्रिदेब बरादो हाबा जाहैबाय बेनिफ्राय दा गावसो बुंना लादोना गोबाङासो माने गुबुनासो ससियेल मिडियायाव दावराव खालामदों बेखौ मिथिया माने बिथाङा सापर्ट बिदों जाहैबाय आरो माने गाव सापर्ट बिदोंना लोगोफोरासो सापर्टनि खोथा बुंखो दा बेखौ मिथिला दा मोनथाम मोनब्रै चेनेलाव दावराव जानायखाय आंबो माने बिसोरनि सायावनो भिडिअखौ लाबोनाय जालायबाय आरो माने मोनसे समाव आंबो खेला गेलेयोमोन आरो माने 2, 3, 4, 5, 6 खादालागि खेला गेलेयोमोन आरो जों माने स्टेट लेभेलाव लागि गेलेनो मोन्दों माने स्टेट लेभेलनिफ्राय सायाव थांनो हायाखै माने बेखिनि सिजनाव जों माने बिराद हेभि खेला गेलेदोंमोन आरो माने क'क्राझार साइ हस्टेलावबो गेलेदों बेयाव कर्स लायोमोन नलबारि बाक्सायाथ' बाक्सा जाखाबाय बेनिफ्राय जरहाटहालागि गेलेनो थांनो मोन्दों जोङो माने बिराद हेभिमोन आरो जोंनि खेला गेलेनायाव माने जोङो स्टेट लेभेलनिबाबो माने नेसनेल लेभेलहालागि गेलेनायनिफोरखौ जों माने मिथिगौ आरो बोरै जालाङो माने खेला गेलेनो थांबा नोङो निजा पकेटनि फैसा नांगौ जायो रावबो हरा खिन्थु गेलेखांनानै फैनायनि उनावसो जुदि नों गल्ड मेडेल लाना फैनो हायो अब्लासो नोंखौ माने बयबो गोसोखांगोन बयबो अनगोन माने बयबो माने बरायनो थांगोन बे खुसिजोंनो प्राइज होगोन बायदि प्राइज होगोन बायदि गिफ्ट होगोन खुसिजोंनो जुदि गल्ड मेडेल लाबोनो हायोबासो खिन्थु नोङो थांनाय समायाव नोङो निजा पकेटनिनो थांनांगोन जेसेबांखि गोजानानो थां बा फरेनावनो थां माने जानाय खायद'फोराबो मोजां जाबाय थानांगोन बेनि थाखाय गोबां फैसा नांगौ जायो आरो खेला गेलेबा दा थिग बेबायदिनो बिथाङा अंकुसिता बर'आ जुदि सापर्ट नांगौ होननानै बिदोंब्ला दा बिनोबो थिग बेबायदिनो फैसा नांगौ जादों जुदि गावनि खुगाजोंनो बियो सापर्ट नांगौ होनना बिदोंब्ला बियो माने सिं हौवाजों माने सिं कायजा जादों बा नांज्लायनाय जादों जानांगौ बिथांनिया थाखा फैसा रां रुफाया खम जाबाय नांगौ बायदि खायद' मोनजाला माने खेला गेलेनाय सुबुंनो माने मोजां खायद' मोनजानांगौ दै मोजां प्रटिन थानाय आदार मोनजानांगौ होमबासो नोंनि देहाया माने तागत जायो जों फुरा मिथिगौ 100% मिथिगौ जों माबायदि जानांगौ खेला गेलेनोबा तागत जानांगोन बक्सिं खेला गेलेनो आरो हिन्जाव मानसिसो दायो दा हाबा जानायनि उनावनो गथ' जन्म जाबायबा बिनि माने केलसियामा बहुद
खमायलांखाबाय आरो बेनि थाखाय केलसियामखौ बारायफिननो थाखाय गोबां प्रटिन थानाय आदार जानांगौ जायो आरो फैसानि गोनांथि जायो खेला गेलेनो थाखाय खेला गेलेनानै माने इसे देरबानो स्टेट लेभेल देरबानो नेसनेल लेभेल देरबानो जि मान्थलि फैसा होगोन बे नङा जाय खेला गेलेयो बिसोर मिथिगौ जुदि बेबो साननानै जुदि आंहा माने मानसि जाखाबाय माने मानसि गिदिर जाखाबाय फैसा गोनां जाखाबाय साननानै जुदि गावनि हारिखौनो नासयनानै गुबुन हारिजों हाबा जाहैदों बा गावनिनो भुल जागोन इयो ओरैनोबाबो माने बर'फोरा इसे देरबानो माने सिं लेभेलनि मानसिखौ माने मुगैयो नायनो बाखायो आरो उदाहरन हिसाबैनो आं माने गुबुन जातिफोरा ना पुलिस अफिसार मोनबा आर्मि अफिसार CRP अफिसार माने इसे गिदिर रेंकनि पस्ट मोनबानो माने बिथांमोना गावसोरनि जाति न'नि आलासि खुरमाफोरखौ लांनानै गावसोरनि केन्टिनाव खामानि मावहोनानै माने लासैदोबाबो सुबिदा लानानै साख्रियाव थिखनना होयो आरो दा जोंनि बर'फोरा मा बेफोरबायदि सुबिदाखौ मोनबाबो लाङा बिसोरो खार'ना मा बिसोर बारस'जानो गियो बिसोरो माने गावसोरखौ बारस'जानो गियो माब्लाबाबो बर'आ गिदिर जागौबा सिंनिखौ माने गावनि सायाव थांजानो लुगैया आरो माने गावनि सायाव थांजानो लुगैया माने बारस'जानो गिखायो बेखायनो बिथाङाबो सानदों जोंबो माने आङो मानसि जाबाय माने आङो जोंनि बर' जाति गोरिबखौलाय माने इसोरदो हाबा जानो बेफोरबायदि साननानै जुदि गुबुन जातिजों थांदोंबा बि गावनि भुल आरो जोंनि बिमा बिफाया माने गाइड खालामा जे माने गुबुन जातिजों आनो जा जियानो जा माने इसे धोनि नुब्लानो इसे न'खराव जानो गोनांब्लानो माने जाजानोसो लुगैयो आरो खिन्थु गुबुन जातिया हाबा जानायनि उनाव माबायदि बेब'हार खालामो बेखौथ' जों रावबो नुवा खिन्थु जानो नाङा गुबुन जातिजों इमान खसाव गावनि जातिजोंनो हाबा जानानै था फिसा जायो सं माने 100आव 5%फोराल' मोजां जायो 95%आ माने ब्रेकआप जानायनि चान्स थाखायो आरो दा बेल' नङा जोंनि खेला गेलेगिरि जमुना बर'आबो बेलेग जातिजों जादों सोरबा मिसिं मानसि मायबा पिएगु टाइटेलनि सेंग्राजों हाबा जादों आरो बेल' नङा सोरबा भुमिका इउटुबार बेबो सोरबा निग्र'जों हाबा जानानै दा आरो गथ'खौ लानानै जोंनि इण्डियाआवसो फैफिननानै थाफैदों आरो दा माने बिथांनि गथ'खौ इण्डियानि सिटिजेन हिसाबै होजायामोन जों बेफोरनि बागै बाराबो मोजां मिथिया थेवबो बुंबाय आरो आं बेखिनिखौ जोंबो सानो माने जानाङामोन गुबुन हारिजों हाबा माने बर'जोंनो जानांगौमोन दा जुदि सापर्ट बिमारदोंबा बिनि भितरावसो माने ओरैबायदि रोहो रोहो अरा नांदों बिसोर मिथिगौ आरो मायाव गानांगौ मायाव गाफ्लांना लाखो गावसो सानदों आरो भुलखौ गावसो सानदों दा जियानो जा जुदि गाव गावनि खुगाजोंनो सापर्ट बिदोंबा नोंथांमोना सापर्ट होनना बुंबा मा सानो डाइरेक्ट फैसाखौसो सानखायो सापर्ट बिनाय लोगो लोगोनो फैसायानो जाखायो फैसासो नांगौ बेनो सोर फैसा होनायलाय गुबुन जातिजों थांनायनि रावबो होआ ओरैनो दुखु मोननानै दंखायो गुबुन हारिजों हाबा जानायनि आगोलावनो आरो दा नों सापर्ट बिबा सोर सापर्ट होनो रावबो सापर्ट फैया गेरेन्टि जमुना बर'नोबो रावबो सापर्ट होला जियानो जालांबाय बारे बारे होनो बेखौनो माने इसे देरगौबा सिंनिखौ नायनो बायो होननानै दा नोंथांमोना साननो हागोन माने साख्रिनि पस्टनि बेलायावबो हिन्जावफोरनि साख्रिनि पस्टखौ मानो खम होयो हौवाफोरनि साख्रिनि पस्टखौ मानो बारा होयो बेनिबो बहुद कारन दङ माने साख्रि मोननाय हिन्जाव मानसिखौ सोरबा बेकार सेंग्राया नायनो थांबा इसोर मा होनना हरगोन जोंनो आगोलावनो बिराद खस्थ'यै सोलिबोखादों आरो नोंजों बेकार सेंग्राजों हाबा जाना आरो खस्थ'यै सोलिबावनांगौ जाया ओंखारलां होनना हरगोन नायनो थाङोबा भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोन्थों।